मानगोनां दिनैनि बे साइदर बिजाबनि बेन्दोङाव थानाय जोंनि माइनावनगर गामिनि थागिबि मानव गेदेर निरन्जय बसुमतारी बिथांनि न'खराव दिनै आरज खालामनाय जादों। बिथाङा गावनि सेन्ट्रेल साख्रि मावनानै 24 बोसोर साख्रि मावनानै बिथाङा आजिरा लानानै जोंनि बे माइनावनगर गामियाव थागिबि न'खराव सफैनो हाबाय। बिथांनि बे सफैनो हानायनि थाखाय जोंनि माइनावनगर जानानै गोबां साबायखर बावनाय थाबाय। मानोना बेसेबांबा खस्थ' खालामनानै बिथाङा दिनै साख्रि मावनानै गावनि न'खराव सफैनानै थाखाय जोंनि सनितपुर जिल्लाजों लोगोसे साइदर बिजाब बाथौ गौथुमनि बिबानगिरि बिथांमोना फैनानै दिनै बिथांनि न'खराव आरज खालामदों। आरो बे आरजआ बिथांनि न'खरनि गोजोननाय आरज आरो लोगोसे बिथाङा ओरैबायदि खस्थ' खालामनानै जोंनि बे सेन्ट्रेल साख्रि मावनानै फैनानै जोंनि बे सनितपुर जिल्ला बेन्दोङाव थानाय साइदर बिजाबनि बिथाङा सासे गोख्रों मावथि। आं बिथांखौ जोंनि साइदर बिजाब जानानै बिथांखौ जों बरायदों। आरो लोगोसे बिथाङा ओरैबायदि खस्थ' खालामनानै फैदों 24 बोसोर सेन्ट्रेल साख्रि मावना फैनायाबो एसेबां गोरलै नङा। बेखायनो बिथांखौ जों साबायखर बावनांगोन। आरो बिथाङा गावनि न'खरनि गावनि बिसि आरो गथ' गथायजों सफैनानै बिथाङा गोजोननाय दङ। आरो बिदिनो जोंनि बर' हारिनि नैबे थासारिखौ लानांगौ। आरो जों बिफाव लायोबा जोंनि साख्रि मावनाय बा गोबां थानाय साख्रि मावनानै फैनो हानाय बिथांमोनखौ थुलुंगा होनाय जायो। जय आफा बोराइ बाथौ। साख्रि मावनायनि उनाव जितु दिनै नोंथाङा रिटायार जाबोदों रिटायार जाबोनायनि उनाव नोंथांखौ गामिफ्रा आरजनि गेजेरजों बरायदों। मा फोरमायगोन? आं बेनि सोमोन्दै फोरमायनो सानो दिनै माने आं सिमां नोंथां माने आं गामियाव मोनफैबाय दिनै रिटायार 24 बोसोर साख्रि मावनायनि गेजेराव आरो मोनफैनानै आं सिमां नोंथां बायदि मोनदों दा। ओमफ्राय गामिनि जोंहा रायजो राजाफ्रा ओरैबायदि मोजां मोनो वेलकाम खालामदों। आङो माने बेखौ सानस'नो हाया आरोना बिराद मोजां बिराद खुसि मोनदों आं बिराद खुसि जादों। माब्ला समाव साख्रि मावजेननाय? आङो 2001नि मार्चआव आङो जादोंमोन। 2001 मार्चआव हाबदोंमोन। नै दिनै 31 मार्चआव आंना 24 बोसोर कमप्लिट। बेखायनो आं फैबाय आरो बेस्ट आङो दा हावलदार पेन्सन फैदों। दा हावलदार एकदम फुल पेन्सनाव दै हावलदार आङो फुल पेन्सनाव आङो दा न'आव दिनै हावलदार 24 बोसोर मावनानै आं न'आव फैबाय आरोना। आङो बिनि माने सिगाङाव प्रमसन लायाखिसै माने एकदम माने 24 इयार्स माने हावलदार फुल पेन्सन फैदों दा बेनो आरो। जितु गामिनिफ्राय दा आङो मथा मथि आङो नायसै 3 मास 4 मास बिदि गामिजों माने एडजास्ट खालामनायसै आङो। जुदि जायाबा आं ओमफ्राय साख्रिथ' मावफिनगोन आं ना मावफिनगोन माने बिराद लामा दं ना। बेनिफ्राय जुदि जायाबा मावला ओमफ्राय हालौनांगौ दं माबा दं ना आं बिदि खालामसै आरोना। जिखुनु जायाबा बिदि मावसै आरो बेबायदि आरो ना। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9 सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन। जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 977074575550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।